खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय आरो दिनै जों मोनसे ब्लग भिडिअ बानायदों। बे ब्लग भिडिअआनो जाहैबाय एक्स इउनाइटेड अफ इउनिटि फरामनि मोनसे गेवलां मेल दं बा मोनसे गेट टुगेदार दङ। माने गासैबो एक्स इउनिटिफोरा खौसे जागोन बे मिटिंआव। बे मिटिंआ जागोन सनितपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय राङापारा ओनसोलनि साखाथियाव थानाय खैलाजुलि बे ओनसोलाव जादों बा बे गामियाव जादों। अब्ला लोगोफोर माखासे ब्लग भिडिअ बानायदों आङो। बे ब्लग भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना बेखौ नुनो मोननाय जागोन। अब्ला जों दा थांगासिनो दं गुवाहाटीनिफ्राय। जों गुवाहाटीनिफ्राय 6 बाजियाव ओंखारबोदों आरो जों सिखारदों 4 बाजियाव बा फुंनि 4 बाजियाव। फुंनि 4 बाजियाव सिखारबाय, दुगैबाय लोबबाय आरो गारिफोरखौ बुथुमबाय, जमा जाबाय। जों गंथाम गारि थांदों गुवाहाटी नोगोरमानिफ्राय। जोङो आइएसबिटिनिफ्राय ओंखारबोदों आरो जों फुंबिलिनि 6 रिंगायाव जों गारिखौ स्टार्ट होदों आरो जों थांगासिनो दंमोन बा थांबाय थादोंमोन। आरो बे समावनो जोङो माखासेफोरा खिनाय हासुबाय आरो बेबायदिनो माखासेफोरा जाबाय लोंबाय। ओमफ्राय जोङो थिग सानजौफुनि 11:30 रिंगायाव जोङो मोनहैबाय खैलाजुलियाव। जोंना लामा लानाया मिस्टेक जादों, नङाबा जों थाब मोनहैगौमोन। जोंनि लामा लानाया मिस्टेक जादों, बेनिखायनो जों एसे गोबाव जाबाय। अब्ला लोगोफोर माखासे ब्लग भिडिअ बानायदों, बेखौ नायलांबाय थादो आरो माखासे आं फैसा बानायलांबाय। गिरिथरा माला लाखो स्करपिअखौ? बारा दिन जायाखै। स्करपिअ लाबाय दै फंबाया। दै बिदो ड्राइभारबो दंबावोसो दै ड्राइभारा। गिरिथरा गार लाबावबाय दै जार। लोगोफोर जों दा सफैबाय नैबे इउनिटि फरामनि मोनसे मिट टुगेदाराव। बेहाय जोङो मोनफैबाय। जों दा माखासे नुथायखौ देखायनोसै। बे मिटिंआ नैबे राङापारानि सिङाव थानाय मिमाङाव जादों। नायबानो जाबाय नै। लैहोर नै बे जाबाय मोसाखावरि हान्जा। बेफोराव नै दख'ना दखानबो दङ। नै साक्सेफोर लोगो मोनबाय नायखौ नै माबाया गिरथारा नै। आं दा नोंथांमोन मिथिंखौ देखायगासिनो दङ। बेनो जाबाय, नायबानो जाबाय नै। लामा खिसा मानसिफ्रा बांसिन दङ दा, माने बेलासिनि टाइम। बेलासि माने बेलासि नङा, दा समा जागासिनो दङ 3 रिंगा। नायबानो जाबाय नै। रन्जन दैबान रन्थाइग्रा नामा दैबान बिथाङा मोनसे खोथा होबाय। बे समावनो जों दा बेखिनियावनो माखासे मानसि लोगो हमबावो। पुलिसफोरखौ साहित्य सभानि एकदम स्टार्टिंनिफ्राय जों हमबाय। जगेननाव आं थांदों, जगेन बसुमतारी आं थांबाय। आनिफ्राय सिगां कनफारेन्सआ जादों 84आव। बियो आम्बागावआव जादोंमोन। आंबो गोसोआव दं गैया। आम्बागाव हाइ स्कुल जादों। बेयाव जोंनि फार्स्ट लालबान साथि स्कुलाव जादों। 18 तारिख 7 आव जादों बियो। 18 तारिख 8 तारिखै आंनि मेसेज मोनसे होबाय रन्थाइग्रा नामलाय फैनायनि मोनसे इनफरमेसन। बोले मा इनफरमेसन? बैसोर हरबाय खांख्राइफोरनि हासिंनिया इनफरमेसन। मिटिंआ जागासिनो दं रायजोफोर। बेबायदिनो मिटिं जागासिनो दङ। बेहाय गोबां आलासिफोर दंफैयो, जेरै अनजालु दैमारि आरो लोगोसे अमरेन्द्र ब्रह्म आरो लोगोसे गोबां दैदेनगिरिफोर दंफैयो बेहाय।
मुंख्लंफोरनि माखासे मान बावनाय दङ आरो बे जाबाय एक्स एनडिबिनि फिरफिला गुफुर गाबनि बे गुफुर गाबनिया फिरफिला दा एनडिबि नङा मा फिरफिला नंगौदा एक्स एनडिबि फर्मनि माने फिरफिला बियो नायबानो जाबाय नै बेबायदिनो सोलिगासिनो दं दा नै जों दा मोनसेखौ बिदाय होनोसै आरोना दा नै नायबानो जाबाय अब्ला जोङो बेनिफ्राय दोरोदनोसै मानोना जों गुवाहाटि थांफिननांगौ दा आरो जागासिनो दं समाया बेलासिनि 4 रिंगानिबो बांसिन जाबाय दा बेनिखायनो जोङो दोरोदनांसिगोन मानोना जोंना गुवाहाटि मोनैनि थाखाय बेनिफ्राय 4 घन्टानिबो बारा लायो थिगैनो दं ना दे नाय दा बबेनिफ्राय बिनि चिरांनि बा सिनायखायो दा दे होमबा ना लोगो नांगौ जाबाय थांसै जोंबो ओंखारलांसै दे होमबा ना बाजिनि दख'ना लानोसै नामा बाजिनि लाया बाजि गोदान लाया दंखायो नोंलाय बाजि बोरायनि लाया जागोन गोदाननो नांगौआनो दंखायो नोंलाय गोख्रों लाया लायालै बाजि गोदान ना बाजि बोराय बायदि सोंनो माला बिदि सोंना होदो साउथ इन्डियानावसो अब्ला लोगोफोर गोजोन्थों एसेनोसै जेबो